के फिंगरलिंग रेंजिंग के बड़ी 4 फेस ताबक से जरा टोटल नंबर्स फिंगरलिंग से दम्बो रिजर्वायर 28 lakh and 50,000 almost 29 lakh रजका दम्बुरो जों एवरी ईयर फिशरीज डिपार्टमेंट उन बायनो और फिंगरलिंग रेंजिंग खायो आ अवेलेबल खानी बाय थाने बसर लास्ट ईयर 18 लाख के बिने कंपेयर खाय ताबाखे बिने खाय 10 लाख कबां जे बिने क्वांटिटी जों इंक्रीज खाय रखा अपन बायनो जेरै जे 4 फिशरमैन टोटल नंबर्स ऑफ 4 फिशरमैन के सिनियरो जस्ट तो ताबो फिशरमैन अराउंड 4000 बने लाइवलीहुड नो स्टैंडर्ड खैन बाय बजेफ्रा आरमनाय दम्बुरो आकरिन के मायावनाय आ जेफ्रा बग अवेलेबल होने दम्बुरो आरमै आ फालै बनि चारेरनि एजुकेशन बाय बग अराउंड स्पेंड खेमनाय फाइनेंशियल बनि बेनिफिट बाय बसों बोट each and every fisherman जों बोट्स रनानै सिनि टारगेट दंगो ताबक जरातै कयेक दिन बिसिंनो जों 33 नंबर्स ऑफ बोट्स जों डिस्ट्रीब्यूट खायनाय बिनि लगिया जों 300 नंबर्स सिनि ड्रग नेट बनो जतो जों डिस्ट्रीब्यूट खायनाय फाइनेंशियल जों जतनो जों कवरेज खायरनाय बनि बेनिफिटनि बायनो जाल ड्रग नेट सिनि बोट दम्बुरा आरमनायनि सुबिदानि बागै बनो रोजांनाय ताबक जरातै जों 328 नंबर्स रेसवे बाय जों केस कल्चर नि बमो जों बेनिफिशियरी जों सेलेक्ट खायजां बनो फाइनेंशियल रेज जानाय रेसवे केस कल्चर बाय हिंखाय दम्बुरो बग आरमनानि इजी अंगो आ खायनानि आ चारा इजी आरमै फालानबो इजी और आदारनबो इजी जे फिशरमैन तंनाय बनि बागै एकदम सुबिदा बनो बाय बेनिफिट कम टाइम बग बेनिफिट खायमानो जों फाइनेंशियल जोंनि टारगेट दंगो जेरै जे पोर्ट फिशरमैननि बनि बेनिफिटनि बागै फिशरी कॉलोनी आं सेंट्रल गवर्नमेंटनि थानि सेंट्रल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर थानि प्रोजेक्ट रोजाब जोंनि जे गरीब फिशरमैन तंनाय बनो आ कॉलोनीयाव बनो रोजानाय तंनानि न बनो बाय लामा अंगनवाड़ी स्कूल बनो इलेक्ट्रिसिटी ड्रिंकिंग वाटरनि फेसिलिटीज बनो बाय तंनाय फाइनेंशियल बनि एजुकेशन बायनो अंगनवाड़ी स्कूल तेरु बनि बाबा इंग्लिश मीडियम स्कूल हमाके प्रोवाइड खायजानाय ताबसो जरा जों इंडिविजुअल बेनिफिटनि बागै आबासा फिंगरलिंग गंडा हाट जोंनि एसएफनि अंडर गंडा सराके सिनियाव जों ताबक जरा 6 लाख रोजा अबनि बिसिकते जों जोंनि जे बेनिफिशियरी बेनिफिट का 600 पार्ट बेनिफिशियरी जों 1000 खायरो इजां जोंनि कांचनपुर लंगत्राय बिली अब जोंनि एडिशननि अंडर टीटी एडिशननि अंडर बनो अरबो जों ताबक अलरेडी रोजाखा कांचनपुरनि अंडर रेखरो 10 लाख फिंगरलिंग लंगत्राय बिली और 9 लाख फिंगरलिंग रोजाखा बिनि पाए ट्रेनिंग सालसानि ट्रेनिंग आसारा रमन बायसमी अंगला बक आ साइंटिफिक वेटे बक आसारा खायनो नांनाय बक सिना नांनाय बिनि बायनो बनो सालसानि ट्रेनिंग बसों अलरेडी खायरो जागा ताबक सुक जरा रैसाबारि ओ गंडा मिली 538 नंबर्स जों कवरेज खायका बरगनो फिशरमैन अमाहिनो कांचनपुर लंगत्राय बिली और बसों अमाहिके कवरेज खायने बनो ट्रेनिंग रनाय जे बमाहिके आसारा खायने जों साधारणतः आसारा खायके आ थुइ थांगो आ थैयातै जों आ खायगांखौ बा आ टननानै नांनाय बाहायके केयार खायनाय ब टाइम आ फिउकनाय बिनि लगियाव सेभिं काम रिलीफ फंड अब एवरी ईयर नो जे पोर फिशरमैन जे समय आबुति दिनै आफुनो बनो पर मंथ 1000 एकले ताकलाय आ 1000 बाय अंगिया बुनार किसा कबां रान नांनाय बिनि बायनो जोंनि जे सेंट्रल ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बिनि थानि प्रोजेक्ट आं सबमिट खायजां खरकसा बरगनो जों जे खरकसा फिशरमैन नो रोजानाय 5000 फाइनेंशियल आं अब डिमांड लारजाक के जों ताबक इरोसिनि एसएफ गंडा सरनि आन्दारनो फिशरमैननि हस्टेल जों ताबक और सीट कैपेसिटी उनाय टोटल 30 जननि बाय ब
bor tongnai bok training khainai bongna achara khainai phurungjaknai bini bayar kaisa lab bo khulure janai bisi kabang deglak bodin bisino khulure janai je bok ode a oran je jin boni different type ni je a tongnai boma hake chas khainai da aru rugi khai tamne bagai rugi ong boma ha ana jeng boma haite khaiga ka daktei jeng obo a tornai boma hake khaiga ka daktei jeng kom time no benefit mannai abo khainen baina already orbo tabo nogo jing bank already ready in paijak abo khulei rajanai ke tabo joto jagano sini ma hake training tabo ro gonda tabo joton baribe gonda to dombut reservoir ke tabo chini iro chini bosung thainai phekyam je tabo khai tongo ini fisherman dog raceway system bai install khai oro case culture a khai mile chini jang mondir gar phasing tongo ke phainai salono jang e dumburo jang tabo asimi roman bai jang satisfied jang arbo phainai salo e dumburo thiyei jang chini je সাধারণ পাবলিক রাও মোবাইকে বেনিফিট হনাय বন বাইनो जों दाकारि खैरानानि आबां प्रोजेक्ट सेंट्रल गवर्नमेंटनि थानि जों जे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बिनि थानि प्रोजेक्ट सबमिट खायजा फाइनान्सियल खाकाव माननाय माखाने सिनि बरक जे ताव कोर फिशरमैन तंनाय दमबुर करे करे जे तंनाय बनि लाइवलीहुड स्टैंडर्ड खन बाय बनि इनकम सोर्स न बारि रनन बायनो जों जे दाकारि बजों रोजानाय ताबो जराते जों इंटीग्रेटेड फिश कम जोंनि दाकारि abo जों इन्डिभिजुअल बेनिफिशियारि नो जों फाइनान्सियल जों बांनाय गोबां आसो दोगलाक जों नायो ओभारअल जों ग्रेटेस्ट इंटरेस्ट जत बरनि बेनिफिट बायनो दमबुर करे तंनाय दमबुरनि लाम हासाला तंनाय रनि बायबो जे जों बरक जे जुगियान तंनाय फिशारि डिपार्टमेन्टनि बिसिंते जों बुंनो बायके बेनिफिट रनाय ए दमबुनो 2008 हेनबार खेगा टिटि एडिशन जोंनो ताबो नाय कले तंगो दमबुनि बिसिंतेबो जों फाइनान्सियल बमा हेके जों रेवेन्यू बो थानाय बसर जे तमनबो एकदम पोर दं जों ताकलाय आर दे बारे रमने रेवेन्यू जे फ्रसिनिर फाइनाल गभर्नमेन्टनि जाव फाइनाय आ रेवेन्यू बायनो फाइनान्सियल जत सिनि पाब्लिकनि बेनिफिटनि बागै सामों खायजानाय जेफ्र बेनिफिट जों पाब्लिक न रनाय सिनिर रेवेन्यू तंना नाय आ रेवेन्यू बायनो जोंबो वानसलाय जाक बासकाव जों आं वानसय दङ जे डिपार्टमेन्टनि थ्रुते सिनि बर रक जे ताबक आरम बाय जानाय रक वाटे नबर फेके बक आरमनि थांनाय अनेक समय बक तै कालाय रबो थुयो एका बने इन्सुरेन्स जों बायके बनो इन्सुरेन्स तो माने बाय चान्स जदि मायके एक्सिडेन्ट होय थाकांखाय बने बेनिफिटनि बागै 1 लाख बने फेमिलि नुखुं दक चंनानि बागै रां 1 लाख 2 लाख 1 करोड़ फुं 5 लाख मिलियन बिलियन फुं जों बर कायसा थै थाकांखाय बिनि लाइफ तो जों फ्रि दंया जस्ट सिनि बिसिंतै जे फिशारि डिपार्टमेन्ट बिसिंतै 5 लाख tabok rei janai by chance jodi bok makase accident onka tuyo mahike bone upokarni bai bone nukum chunani bai